Hello लोगोफोर फिन खेबसे आंनि भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै जोङो माने फिरफिला 15 आगस्टनि फिरफिला थिखानायाव नायनो फैदों। सिगाङाव आं फरायनाय एमए स्कुलाव। दा नोंसोरबो नायलांबाय थादो लोगोसे जोंजों बे नानु जों दायो हांबाय थादो आरोना। खैथा थिखोगोन नाय हातआव थिखोगोन नाय होमबाबो जोङो एडभान्स फैदो आरोना दिनै। बिदिब्ला भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो लोगोफोर नोंसोरबो। एलाय मोनसिगोन सखा मोनबाय आरोना। सखा मोनबाय स्कुलबो मोनसिगोन नारे फुल लाबाय नै फुल नानु आया नायलाय खोमाया इयावनो ट्रेक ट्रेक नांबोबाय। सोर जुसिगोन दाथ' लासो एदेनबारि गिर्जा इथिं उदालगुरि हरिसिंगा मोनहैयो। स्कुला मोनफैबायानो नै। बेनि थाइजौखौ जोङो जा अन्थाइजों खुबै जायोमोन नानु सिगां। एदेनबारिनि गिर्जा जा गिदिरखा नै फिल्डआ। बेयावनो सिगाङाव फुटबल गेम जायोमोन। दानिया बे जाबांलादांलै ने जाला दा। बिनि थाइजौखोना गोथावमोन बिनि थाइजौआ। गोदै दाना बिनि थाइजौआ गोथावमोन। बिनि थाइजौआ गोथावमोन। स्कुल मोनफैबाय स्कुल फैबाय। फैलायाव मैयानो माबाखाबाय ना इखो लिरबाय नै। ओमफ्राय दा नोंसोरनि सारा सोर हायो? सार हारसिं दंफां माबा दालाय जाजोब्बायदिनो ओंखायनो थिखोस्राला। सिगाङाव मा होनो जों फरायबा बिदि दंफाङानो गैयामोन। हाग्रा खेबसेबो गैयामोन आरोना उनथिंजाय हाग्रा दङमोन। दा माबा हाग्रा गैयामोन। दायो नायलाय एकदम मोजां दंफां इरि जाबाय। मालायसो साना सानदुंबो गैला। नार्सारि दंफांसो होनो दा इखो। बेवहाय जोंनि टाइमाव गैयामोन जेबो गैयामोन। ओमफ्राय आदिमोनखो रायाखै ना आदिमोनखो मोजां बेयो गैयामोन। ओमफ्राय जोंनि टाइमाव बे मोनसे स्कुल रुमा गैयामोन। ओमफ्राय बेसोमोन जोंनि टाइमाव। बे न'आव गिस्रायामोन होनबा? बे न'आव गिस्रायामोन? बेयावसोमोन बुजायोमोन हायाबा। जोंनि टाइमाव नै सारा बेमोन। बे गैयामोन नरेश्वर गैयामोन। मोनमोन बे सारखौ सिनाया होनबा इनोथ' हायगोन दा उनाव इयो इखौनो सोंदोंमोन आङो। बियो बेमार जाबायना बियो जादों बैयो माबाबाय मनेश्वर दायो जोंखौ सानैबो लायो। बे हाबखांबा बे हाबो बे हाबखांबा बे हाबो।
lagi hamil dulu zaman bab. Iting sida dengan na branch. I 5 class, mai itingnya class 4. मोजां गोसोखांलायलाय दे बै आंनि लोगो लाहानिमोन Apa ya? बिया जाबाय बियो Mana man? जुक्ति हाबा जाबाय बियो बिमा गैला फिसा हारसिं थायोदां बिदायाबो बेंगालरावसो थायोदां Bidan hinjau थाफैयो इसना बिदानि हिनजाव मिथिया थायो नागिर मोनदों ना नो फुला नोंसोरनि रुमा मबे बियो ओमफ्राय ओइ बेलाय बेसेबां रुम ओइ बे मोनसे मोनथाम क्लास थायो थाखोसे थाखोनै थाखोथाम इनि इयावलाय क्लास 4 क्लास 4 थाखोब्रै आरो क्लास 4 ओमफ्राय क्लास 4 8 हालागै दङ क्लास 8 हालागै दङ इलाय इयाव लिखादों मी मनमनि बाग्लारिनो सोर मनमनि इसरा माबाला हालायदे बिलाहा बिलानि गासिनो मानो लिरदों हा इसे गोदान नांलायदों तेजालियालाय सोर जिजिखौना तेजालि मानो इदि लिरदों माने मादार ग्रुप मानिबा लिरदों नालाय नै मादार ग्रुप मिथिया माबासो बुंदोंदां मानोमोन मुनमुनि मामनि मेगनानो जाला बिबो एदिनबारिनि माबा मोनसे स्कुल मेनेजिं मनेस्वर सारा जोंखौ उन्दैनिफ्रायनो फोरोङोमोन बे सारा गावजोब्बाय स्कुलफोरानो इथिं न'बो जाबाय जोंनि टाइमाव इथिं दंखल दंमोन दंखल कुङाखौ मोनथिला गोसोआव गैला बे न'आलाय दंमोन बेनिफ्राय बे स्कुल न'आबो दंमोन बेयावबो लायोमोन फार्स्ट बिनि उनावसो बियाव हायदों बिबार हेरिबो जाजोब्बाय मालाय रावबोआनो फैथ'वाखै दायो स्कुलाव जोंनियाव सानैजों फैदो आरोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो नेबाय थादो नोंसोरबो जोंजों लोगोसे फिरफिला थिखोनायखौ नायनोसै बिबार होदों Kalau suka mana nih tinggal? Hah? Yang pun disebut bersih. Mani jatuh jadi Edenbari Budi Faraikaliनि जोंनि गार्जेन नोंथांमोन आरो जोंनि मेम्बार आरो लोगोसे जोंनि उन्दै गथ'सा नोंथांमोन जोंहा दिनै बेयाव मानो जमा जादों जों मिथिखाबाय जोङो दिनै बे भारत हादरनि फिरफिलानि सिङाव जोङो गसंनानै दङ दा दिनै जोंहा बेखौ बिरहोनो थाखाय जोंनो सासे बिरहोगिरि नांगौ जादों दा जोंहा गाहाय आफादगिरिया लोमजादोंमोन देहाया गाज्रि बेनिखायनो आं थांनो हानाय नङा होननानै खबर होदों दा बेनिखायनो आङो दिनै जोंनिनो गुदि फरायसालिनि आगु मेम्बार बिथां तिलक बाग्लारि बिथांखौनो आङो दिनैनि माबाखौ फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय खावलायदों लोगोसे बे बिरहोनायनि सिगां
Straight hodo, sabdan hodo. Kontan kan hodo. खावलायदों बिथिं ओमफ्राय दिनैनि फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय खावलायनाय जाबाय होननानै खाथियाव फैनानै फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय खावलायनाय जाबाय। हरबाय थाग्रो बुंलांबाय था दावखोबाय था आरो फिरफिला थिखांनोसै बेखौ बुंबाय था सालाम लानानै माबा गायदो दे जनगण Bhagavata Punjab Sindh Gujarat Maharashtra Jamina Ujjal Banga Inda Himachala Jamana Ganga Ujjala Jala Chitaranga Tava Savana Mein Jage Tava Savana Jismage Nage Tava Jaya Gatha Janagana Mangala Nayaka Jaya He Bharata Bharata Vidata Jaya He Jaya He Jaya He Jaya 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 He दे होमबा जोङो फेरेद लानानै सयनि बायदि बुंनानै लाइन सिफायनानै फोजोबनोसै नै दायो फिरफिला थिखांहांबाय थिखांहांबाय ना थांसय र' दसे ए नै मानोब्ला जोंनि फिरफिलाया थिखांहांबाय जोब्बाय फिरफिला थिखांहांबाय खावब्लि हा थिखांहांबाय ना खाङाखै ओमफ्राय ओइ नेपालि बुरिहा मा नाम हा मा नाम नै हा देन गैया नै दोनलाय नै दासो ओंखारदों नोंहालाय मा नाम आकाशा लन्डन दे मा होनो इखौ मा चक्लेट लन्डन बेरि ना लन्डन बेरि चक्लेट चक्लेट मोनजाबाय चक्लेट मोनजाबाय हा गोदै ना मा नेपालि बुरि गोदै चक्लेटआ हा चक्लेट मोनबाय ना मोनाखै नोंलाय हा आका चक्लेट मोनबाय हा बुट नामाय दोननाय बुट नाय मोनाखैनो बावबाय जोंहा ने नै खावब्लि नोंनि बुदा नै दे जाना खिथि खावब्लि नोंहा खुगाव मा दोङो हरनायनो मोसादों मालाय नै मा नाम इसोरालाय इथिं थानाया अलखा इथिं थानाया रलि गोसा होना होबानो गोसा
Ha. Highlight Chinese. Highlight. Sao gì cứ lay lay. Banana cute ka. Hay là. Ra khỏi đi. Mà ra đâu? Mà ra đâu? Mà ra đâu? Mà ra đâu? Suklet ra đâu? Mà suklet. Ini mà ra đâu? Suklet. Cái này là gì cái này? Ta sẽ là bài nè. Đây không bé đây. Này hàng bài hàng đó khi là chẳng là nơi là cái bờ nua hồ này thì itu Này, no han này ra ni bangla khudra kan rồi je nan. Naman bye. Được. Bangla khudra nang sani bangla khudra lempra macing. Ay, le bangay no do. Naman sigan lagapar. Tadi bang nak kudra tu building structure. Hmm? Di bang nak kudra building structure kan suan deh. Naman sigan na maba. Chocolate mun jabai, boot mun jabai. Jangan bane. Gột beriman. Gột xe ini ni banyak. Dan ini video bisa saya lagapar. Namun bye nè. Video của này là nên mưa ra mình đang ba. Like, comment, share, kalam nagan. So, biar na dun tonsay lagapar video ko. Bye bye.